Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव फिन खनसेबाव दा लेटेस्ट आपडेट सफैदों भेटेनारि डिपार्टमेन्टनि साख्रियाव नोंथांमोना बेसेबां क्राइटेरिया नांगौ आरो नोंथाङा बे डिपार्टमेन्टआव साख्रि लानोबा माबायदि क्वालिफिकेसन नांगौ जों बेखौ नायगोन स' बेखायनो नोंथांमोना अफिशियेल नटिफिकेसन नायनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा बेनिफ्राय BTCनि नोंथांमोना जायफ्रा एग्जाम होदोंमोन ग्रेड 3 आव JEE पस्टआव स्टेन'आव बेनि रिजाल्ट ओंखारबाय नै स' बेयाव नायदो नोंथांमोना बेसेबां लांदों मोनसे पस्टआव बेनो जाबाय 4 स' मोनसे पस्टआव JEE आव 4 लांदों बिथांमोनखौ स्किल टेस्ट खालामबावगोन आरो बेनिफ्रायसो फाइनाल लिस्टखौहाय होनाय जागोन स' बेखायनो रिजाल्टखौ नोंथांमोना नायदो जायफ्रा दङ कमेन्ट्स खालामबानो जाबाय एन्ड टाइपआ बेयाव एसे मिस्टेक जादों देन बेनिफ्राय काउन्सिल जानांगौआ काउन्सिल जादों बेखौहाय जाहाथे बिथांमोनहा एडिट खालामो दा जोङो भेटेनारि डिपार्टमेन्टनि आपडेटआव फैबाय बेनो जाबाय लेटेस्ट आपडेटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामबा बेसेबां क्राइटेरिया बेसेबां सेलेक्सन खालामो बेसेबां सेलारि मोनो जों बेखौ नायनोसै अफिशियेल नटिफिकेसन दा बे जाबाय जोंहा अफिशियेल नटिफिकेसन APSCआ बे एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन बेखायनो बिनि सेलारिया जोबोर मोजां जागोन आरो बे पस्टआ जाबाय अफिसार लेभेलाव नोंथांमोना ब्लक भेटेनारि अफिसाराव मोनदों 71 भेकेन्सि बिनि गेजेराव STआव जोंनि Pआवहाय 7 दङ 7 निफ्राय वमेनफ्रा दङ 2 दङ बेनिफ्राय आनरिजार्भबो दङ नोंथांमोना अपेनाव नायदो बे दङ स' बेखौ नोंथांमोना नायदो फिजिकेल डिसेबिलिटि नोंथांमोनाबो बे पस्टआव एलिजिबल जागोन स' दानिया नोंथांमोननि स्केल फिया जाबाय 30,000 निफ्राय जागायनानै 1L 10,000 पर मान्थ प्लास ग्रेड फी दङ जोबोर बुरजा दङ नोंथांमोना मोनदों बेखौ नायबानो जाबाय जुदि सोरबाफोर जुदि APSCनि आन्डाराव साख्रि मोनोबा सेलारिया बेबायदि जायो थ' जोबोर बुरजा सेलारि मोननो हायो बेखायनो नोंथांमोना एलिजिबल जानाय लोगो लोगो ट्राइ खालामनांगौ आरो बे भेटेनारि अफिसार जाहैनोबा एबा बे डिपार्टमेन्टआव साख्रि मोननोबा माबोरै फरायनो नांगौ जों बेखौ नायनोसै आरो बैसोखौबो जों नायगोन दा नोंथांमोननि फरायनाया ओरैबायदि जानांगौ बेनो जाबाय जुदि बे डिपार्टमेन्टआव नोङो साख्रि लानोबा फार्स्टआवनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार जाथारनांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनाय होनोबा स' नोंथांमोना ओरैबायदि जानांगौ एटलिस्ट नोंथांमोना डिग्री थाथारनांगोन स' डिग्री थानांगोन एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेनारि साइन्सनिफ्राय डिग्री थानांगोन होमबासो नोंथांमोना भेटेनारि अफिसारावहाय एप्लाइ खालामनो हायो स' बेखायनो नोंथांमोना बेयाव लाबानो जाबाय बेनिफ्राय फिल्ड एसिस्टेन्ट थायो बे डिप्ल'माया नोंथांमोना HS पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनाबो लाहैनो हागोन साइन्सनि जानांगौ आरो लोगोसे नोंथांमोननि बैसोआ 21 इयार्स मिनिमाम एन्ड मेक्सिमाम जोंनि ST खथायावहाय 43 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना हागोन दा नोंथांमोना बेयाव हागोन बेनिफ्राय जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना बेयाव डिप्ल'मा लायोबा स' फैबाय थानाय समाव इजिलि नोंथांमोना साख्रि मोननो हागोन बेनो जाबाय नोंथांमोननि भेटेनारि डिपार्टमेन्टआव दा बेनि अनलाइना जागायगोन 11 मार्चनिफ्राय आरो लास्ट डेटआ 10 एप्रिलसिम थागोन थ' जायफ्रा क्राइटेरिया गोरोबबाय नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो बिनि एग्जाम फिसबो दङ 197.20 पैसा दङ बेखौ नोंथांमोनाहाय पे खालामनांगौ जायो APSCनि आन्डाराव दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन लेटेस्ट गभर्नमेन्ट जबनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन